दखानानो लोमजोब्बाय नै सेस अबस्था गैयि जाबाय दखानानो लोगोफोर। बिराद दै जाबाय आरोना लोगोफोर, नै बिराद अखा हादोंमोन, गारियाबो बिराद जाम जाबाय। ओरैबायदि अखा हादों गारियानो जाम। दखानानो लोमजोब्बाय नै सेस अबस्था गैयि जाबाय दखानानो लोगोफोर, दैयानो बुंजोब्बाय नै, ओरैबो गारिया बिराद जाम, गारिफ्रानो लोमजोब्बाय नै गुदामफोरानो। महिन्द्र श'रुम, बे महिन्द्र श'रुम आरोना लोगोफोर। महिन्द्र श'रुमनि माबायाबो लामायाबो माबायदि दै लोमजोबखो, ओरैबायदि जाम जाबाय, गारिया खारनो हायि बायदि जाबाय आरो। गारिया गंसे गोदोनानै थाबाय हनै, एकदमबारे गोदोखाबाय दै सिङावहाय। हारसिंसो गोलैदों खोमालै। ओरैबायदि जाम जाबाय आरो गारिफ्रा, ओरैबायदि अखा उदांआव लोमजोबदों आरोना, अबस्था गैया। ओरैबायदि जाम जाबाय, 1 घन्टासोल' अखा हादोंमोन दै लोगोफोर, बेयावनो ओरैबायदि जाम, ओरैबायदि जाम, देनजार दाम जाखाबाय, थांनायनिबो फैनायनिबो दाम जाम जाजोब्बाय आरोना लोगोफोर। बेसेबांबा गोलाव जाम जाबाय। बानपानि अबस्था गैयि जानानै दङ लामाफ्रा, नै गारिफ्रानो खारनो हालायि जानानै दं आरो। नायदो नों माबायदि खारदों, बिराद जाम, थांनायनि फैनायनि गारिफ्रानो खारलायनो हायाखै आरोना। नैबे ब्रिजआ अपेनिं जायाखैमोन दै रायजोफोर। बे ब्रिजआ जाहैबाय गुवाहाटि नोगोरमानि सिङाव थानाय बरागाव ब्रिज, बे अपेनिं जायाखैमोन आरो। दा उफाय गैथारैनि बे ब्रिजजोंहाय खारहोनांगौ गोनां जाबाय आरोना, उफाय गैया, दैबाना जाजोब्बाय जेरावबो, बेखायनो खारहोदों आरो। ब्रिजआ अपेनिंआनो जायाखैमोन, बेजोंनो खारनांबाय, माथो खालामनो रायजोफोर, उफाय गैया, दा दैयानो खारहोनांबाय हनै, माने अपेनिं जायाखैमोन आरो, हानायालाय हाजोब्बायमोन गोजौनि। गोजौजोंबो खारदों गारिया, जामानो जाम आरो, अयथासार जाम।
ओइ लावगि नामा लावगि हा बै सनजिबनि दखानाव थाग्रायालाय सिगां थाग्राया ओइयावदि सिगांहाय दखान होनायाव थायामोन लावगिनो ओइ गोजौजोंबो जाम आरो गाहायजोंबो जाम गोजौनाबो गोजौजों जाम आरो गाहायजों जाम आरो बबाव थांनो नागिरदों बिसोरलाय ओइ ब्रिज साजोंबो गारि बेजोंबो सानैयाबो जाम आरो गाहायनियाबो जाम जाम जामानो जाम दासिमबो जामखौ खुलिनो हाया ओरै ब्रिजसिम जाम आरोना थांनायनाबो थांनो हाला फैनायनाबो फैनो हाला आरो बेफोरबायदि जानो हाबाय दैनि थाखायनो बिराद दै जादों आधा घन्टासोल' अखा हादोंमोन बेयावनो बेफोरबायदि दै जाबाय आरो